फ्रेंड्स बरायबाय चैनलाव फिन खनसेबाव दिनै 1 मार्च एबा 1 तारिख मार्च बिनि लेटेस्ट आपडेट लाबोदों। बेनो जाबाय बेकार लाइमोनफोरा 2 लाखनि जिनोखि रां इनस्टलमेंट मोननो गोनां सेकेंड किस्ति बिनि सायाव डेट फोसावबाय CMAAA लननि सायाव। BTC 2 लाख रांखौ पार्टिनाल' लादों। गोबांथार कमेन्ट्स एबा ससियेल मिडियानि गोबां कन्ट्रोभार्सि। आसाम पुलिस रेलि एडिट जाबाय। नोंथांमोना गोरोन्थि जादोंबा एडिट खालामनो हासिगोन। दा बोरै खालामनांगौ जोङो आपडेटखौ नायगोन। बिनि सिगां जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दायो जों फैबाय SLPRB अफिसियेल वेबसाइटआव। बेनो जाबाय नोंथांमोननि जायफ्रानोखि आसाम पुलिस आसाम फरेस्ट APRO बेनिफ्राय ग्रेड 4आव गोरोन्थि खालामदोंमोन एप्लाइ खालामनायाव, जेरै नोंथांमोननि एड्रेस नाम बेनिफ्राय नोंथांमोननि डकुमेन्ट्स, दा बेखौहाय एडिट खालामनो हासिगोन दिनैनिफ्राय। दा टाइमा बेनो लास्ट चान्स, बेनि उनाव जेबो चान्स गैला। आरो जुदि गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना एडमिट मोननायाव प्रब्लेम्सबो जानो हागौ। बेखायनो दिनैनिफ्राय लगइन खालामनानै दिनै 1 तारिख मार्च बेनिफ्राय लास्ट डेटआ 5 मार्च एबा 5 तारिख बिनि गेजेराव लगइन खालामनानै नोंथांमोना एडिट खालामनांगौ। जुदि खालामाबा नोंथांमोननि बाथ्रासै। दा बेखिनियानो फंबायमोननि बिनानावमोननि आसाम पुलिस फिजिकल टेस्टआ आफ्टार इलेक्शन जागोन। जुदि बे सरकारा थायोब्ला फिजिकल टेस्टआ 100% जागोन। बेनो जाबाय नेक्स्ट लेभेलाव। दा बेखायनो जास्ट हमना ला नोंथांमोना एपइन्टमेन्ट मोननायसिम हमना ला 1 इयार टाइम दङ। बिनि गेजेराव साख्रिया जाहैगोन आरो। दा बेखिनियानो। आरो बे पस्टआ समजों लोगोसे बारायनोबो हागौ। दा बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था। जियानो जा बेखौ नोंथांमोना खामानि मावनोब्ला मा खालामनांगोन, नैबे एप्लाइ हियराव क्लिक खालामनानै नोंनि जिनिखि आइडि दंमोना बे आइडिजों लगइन खालामबानो नोंथांमोना बेखौ मावनो हागोन। दा बेनो नोंथांमोना पर्टेला पर्टेला 3टानिफ्राय एक्टिभ जागोन। 3 PM जानाय लोगो लगइन खालामनानै एडिटखौ खालामना लादो। बेनो जाबाय आसाम पुलिसनि आन्डाराव जिनिखि साख्रि फैदोंमोन। थ' बेखौ आं बेयावनो फोजोबबाय। दानिया जों थांसै CMAAA लननि सायाव। दायो जों फैबाय CMAAA लननि सायाव। जाय लाइमोनफ्रा बेकार जाबाय एबा साख्रि गैला एबा साख्रि मोनला एबा साख्रि मावला होननानै जायफ्रानोखि बे लनाव एप्लाइ खालामदोंमोन, बेनो जाबाय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ, जेराव 50%आ फ्रि, नाथाय 50%खौ गभर्नमेन्टनो हरफिननांगोन एबा बेंकनो हरफिननांगोन, नाथाय थाइसेबो इन्ट्रेस्ट लाया। दा बिनि दाखालि हमना ला 2.0नि जेनोखि बिनि चेकखौ रानगासिनो दंमोन। हमना ला 75,000 मोनदों। बिनि गेजेराव 25,000आ लासैनो हाबगौमोन। बे जाबाय फार्स्ट किस्ति। बेनो जाबाय 1 लाखखौ होनाय जाबाय। आरो बे 1 लाखजों खामानि मावबाथाय सेकेंड किस्ति 1 लाखखौ मोननाय जायो आरो। माने मिनिमाम 2 लाखनिफ्राय गासै 5 लाखसिम रांखौ होयो नालाय। दा बिनिनो जायफ्रानोखि 1.0आव 1 लाख मोनदोंमोन आरो खामानि मावबाय, बिथांमोना मा सेकेंड किस्ति मोनसिगोन इलेक्शननि सिगां। बेनो जाबाय 11 मार्चआव बिनि रांखौ सोगोन। बेनो जाबाय सेकेंड किस्तिखौ होननानै CMआ फोसावबाय। दा बेनो जाबाय 11 मार्चखौ प्रेस मिटआव बुंदों दाख्लि। थ' नोंथांमोना जायफ्रा सिगां मोनदोंमोन बेखौ नोंथांमोना मोनसिगोन। आरो देग्लाय जायफ्रा 2.0आव फार्स्ट किस्ति मोनदोंना, बेखौ नोंथांमोना आफ्टार इलेक्शन एबा नेक्स्ट इयाराव सेकेंड किस्तिखौ मोनगोन। आरो जुदि सेकेंड किस्ति लानानै जुदि लायोबा नोंथांमोना बोसोरथाम बोसोरब्रैनि उनावहाय 1 लाखखौ बेंकनो हरफिननांगोन। थाइसेबो इन्ट्रेस्ट नाङा। नाथाय नोंथांमोना बेंकजों मान्थलि EMI बादि नोंथांमोना माने सुख'नांगोन आरो। जुदि सुख'नो हायाबा नोंनि सिबिला गाज्रि जागोन बाउन्स जायोब्ला। आरो गुबुन लन नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव मोननाय नङा। दा बे जाबाय आसामनि स्किम CMAAA। बेयावबो गोबांथार BTCनिफ्राय केन्डिडेट्स दङ। बेयावबो जोंनि BTCनाबो 1 लाख रांखौहाय जोङो मा आसाम सरकार एबा बेंकनो हरफिननांगोन। नाथाय दाना फैबाय गुबै बाथ्रायाव, खायसे आन्दायनो हागौ। दानि जेनोखि BTC सरकारनि 2 लाखजों नैबे CMAAAनि जेनोखि बे CMAAA बेनि 2 लाखजों गोरोबलाया। बे जाबाय आसाम स्टेटनि, नैबे जाबाय BTCनि। दा बाथ्राया एखेयानो जे बेकार लाइमोनफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय बेखौ बुंदों आरो। नाथाय BTCनि 2 लाखआ बेबायदि बेंकनो हरफिननाङा। बेखौ जोङो ससियेल मिडियायाव मोननो हादों। नाथाय बिनि प्रपार गाइडलाइन्सखौ जेनोखि गाइडलाइन्स थायोना, इन्सट्राक्सन थायो, बेखौ आं मोननो हायाखै एबा ससियेल मिडियायावबो आं माने नुथ'वाखै बर्थमान एट प्रेजेन्टआव। उनाव नुयोबा आं नोंथांनो डिटेल्सखौ होनो हागोन। बेबो बुंदों जे जेनोखि मिटिंफ्राव बुंनाय बादिब्ला, ससियेल मिडियायाव बुंनाय बादिब्ला, जेनोखि लिडारफ्रा बुंनाय बादिब्ला जे बेकार लाइमोनफोरनो बे 2 लाख रांखौहाय होनाय जागोन होनना बुंदों। आरो फार्स्ट लिस्टआव खायसे दङबो होननाय खोनादों। आरो गोबांथार ससियेल मिडियायावबो कन्ट्रोभार्सि जादों। बे नंगौना नंमारा आंनि आखायावहाय बे डिटेल्सआ फैथ'वाखै जे न'खरावनो हमना ला 3 बा 4 बा 5 बेबादि मोननाय अजदबो ससियेल मिडियायाव नुदों आरो। दा बेबादि जेनोखि 2 लाख रांखौ आरो गोबांथार ससियेल मिडियायाव बुंनायखौ नुनो मोनदों जे खालि पार्टिनाल' मोनदों, गुबुना मोनाखै, गुबुन लाइमोनफोरा मोनाखै होननानै बेबादि गोबां बाथ्रा ओंखारदों आरो। दा बे जियानो जा नेक्स्ट लेभेलाव प्रपारलि जुदि गाइडलाइन्स फैयोब्ला जे बे 2 लाख राङा सोरनि थाखाय माबादि स्किल डेभेलपमेन्टनि सार्टिफिकेट नांगौ नाङा, बेसेबां पार्सेन्ट नांगौ नाङा, बेसेबां बैसो नांगौ नाङा, बिनि
CMAAA नि गाइडलाइन्स मथे जुदि बेबायदि फैयोब्ला आं नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव फैगोन एबा नोंथांमोना आपडेटखौ होगोन आरो दा आंनि सायाव बेयाव आपडेट गैया जे माने गाइडलाइन्सखौ दासिमबो नुवाखै जुदि नुयोबा आं A to Z बिनि सेलेक्शन प्रसेस क्राइटेरिया माबायदि बेसेबां नांगौ नाङा बैसोआ 28 इयार्स ना बेसेबां नोंथांमोना A to Z आपडेटखौ होगोन दा